खुलुमबाय लोगोफोर नैबे आंनि इउटुब चेनेल नायगिरि गासै साफ्रामखौबो फिन नैबे दिनैनि सानाव बयखौबो बरायनाय जाहैबाय दा लोगोफ्रा नायलांदो नैबेहाय माने फुरा नैबे बालाबारि थिपकाय नैबे सा प्रग्रामा फैदों आरो दासो माने जेरावबो प्रग्राम मिटिं गैयैखाय लोगोफोर आङो नैबे सा प्रग्राम नैबेहाय जोङो ओरैनो बेरायनो फैदों आरोना हाबा जाहैनो थाखाय दायो लोगोफ्रा नायलांदो आरो आंहा बिदिनो गारि मथर गैयैखाय लोगोफोर दायो आं गोजानाव थांनो हायाखै आङो नेक्स्ट टाइमाव आङो बिदिनो जेनेबा टारगेट लाबाय थासिगोन आरो लोगोफ्रा बेखिनिखौनो नायलांदो माने जा नैबे बिराद खस्थ' जानानै दङ सा प्रग्राम दैया बेसेबांबा गुवारखा आरो दैज्लाङाव बेबादिनो बे उसिजोबो दायो लोगोफ्रा जोंनो दुखु फोरमायदों माने बिराद खस्थ' जायो दैज्लांबाथ' बे दालाङा गोजौ लांखागोन आरो दा लोगोफ्रा नायलांदो दालाङा माने औवानि दालां बिराद गोलावखा बेबादिनो बोसोरावनो माने 1 लाख 2 लाख बिसोर थाखा खांनानै नैबे दालांखौ बिसोरो बानायनाय जायो आरो दा लोगोफ्रा बेखिनिखौ नायलांदो मानोना लोगोफ्रा साननो नाङाना जेन'बा निउस बायदिसिनाखौल' नायनो नाथायबा दिनै प्रग्राम गैयैखाय आङो थाङाखिसै दायो आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव माने बेखौनो लाबोनाय जाहैबाय आरोना लोगोफ्रा नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै जाहाथे बयबो लोगोफ्रा अननानै साबस्क्राइब खालामनानै होयो आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होयो लोगोफ्रा नेनानै थादो बिदिनो जेब्ला एसे प्रग्राम जायो अब्ला माने आङो खेबनानै प्रग्रामाव थांनानै आङो माने खेबनानै हगारगोन आरोना लोगोफ्रा साननो नाङादि दिनैहाय बैनि गाबोनहाय बैनि बेबादि साननो नाङा माने जोङो मोनसे माने खौरां लाग्रा माने बेबादिनो जेन'बा जों इउटुबार जानायलाय दिनै जों गासैनिबो घटनाखौनो जोङो खेबनानै हगारनांगौ जानानै फैयो लोगोफ्रा नायदो नै दालाङा बिराद खस्थ' जानानै थायो जोबा नै बिराद गोलावखा दा बिसोरो बिजोंनो गारि बारो बायसान्सआव माने बायजानो गिनानै मा जायो आरोना बेनिखायनो खावलायदोंना माने बिसोरनि गामिया सा प्रग्रामनि गामिया दानि सरखारखौ दि जाहाथे माबा मोनसे सिमसन खालामना लाबोबा मोजां जायो होनदों आरो माने स्कुलाव थांलाय फैलाय गारि मथर बिदिनो गासैयावबो माने थांलाय फैलाय सुबिदा माने जानाय बादिना दा लोगोफोर नाय हाबा जाग्रा लोगोफोर हाबा जानो फैदोंना आयै मेंलायलायबाय दालां माननाया सरायघाट बायदि दालांखौ माननानै आं दिनैसो मानफेरनो मोनदों थाब फै फै आंनिबो थानानै नैबे जोंना आइया थांग्रोबाय दैया जा गुवार ओरैबो दालांखौनो मानखौनो हालायथाराखै नै हाथाराहां आरो नैबेयाव दंबावो आयु माखासे दाबो फैयाखै हनै थाब फै आयु सिख्लाबायदि नुथार नै आइखौ नै मादै फैगासिनो मादैया थाब फै मेंबाय सरायघाट दालां माननानै थाब फै आयु
स' लोगोफोर बेखिनियावनो दायो दोननो सानबाय नोंथांमोनहा नेनानै थादो माने फैगोन दिनफोराव बिदिनो प्रग्राम मोजां दङबा जाहाथे नोंथांमोनहा बयबो नुनो मोननाय बायदि लोगोफोर बेबादिनो भिडिअखौ नायनानै माने बेबादि जोबजासे नायनायनि थाखाय बे समावहाय बयखौबो रोजा रोजा आंनि अननाय खुलुमनायखौ साबायखर बावहरनाय जाहैबाय लोगोफ्रा लोगोफोरनो शेयार खालामना होयो आरो साबस्क्राइब खालामनानै होयो बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों नेनानै थादो